তো স্পষ্ট হৈছো যে আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ আৰু নাহে গতিকে ইউপিপিএলৰ লগত থাকি লাভ নাই আমাৰ মহিলাসকলক মানে আমি কৈছো যে আপোনালোকে আমাৰ লগত আহক আমি একেলগে কাম কৰিম মহিলাসকলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিম আমি কৈছো যে আমাৰ আমি ৭৫,০০০ টকা নিদিম আমি হয়তো ২৫,০০০ পৰা ৩০,০০০ টকা দিব পাৰো ২৫,০০০ পৰা ৩০,০০০ আমি চাম কোনটো ব্লকত কিমান মহিলা সেলফ হেল্প গ্ৰুপ আছে গতিকে সেই মহিলা সেলফ হেল্প গ্ৰুপ বিলাকক ৫টা বছৰত আমি দি হেক কৰিব পাৰিম না নোৱাৰিম কিমানকৈ দিলে আমি বছৰত এওঁলোকক এই মহিলা সমিতি বিলাকক সেলফ হেল্প গ্ৰুপ বিলাকক পইচা সকলোকে দিব পাৰিম এইটোৰ এটা অংক কৰিহে আমি হিচাপ কৰি পইচা দিয়াৰ হিচাপটো আমি কৰিম হয়তো আমি ৩০,০০০ দিব পাৰো ২৫,০০০ দিব পাৰো সেইটো আমি ঠিক কৰিম যেতিয়া সময় আহিব ঠিক কৰিম আৰু এই পইচাটো আমি দিব লাগে কেতিয়া যে আমাৰ এই সেপ্টেম্বৰ মাহত যদি আমি সৰকাৰ গঠন কৰো তেতিয়া হলে আমাৰ মাৰ্চ মাহলৈকে আমাৰ 6 মাহ সময় থাকে এই নতুন যেটো বাজেট নেক্সট যেটো বাজেট এই 6 মাহ সময়ৰ ভিতৰতে আমি এই পইচাটো আমি দিব পাৰিব লাগিব নহলে আৰু সেই পইচা ৰিটাৰ্ণ যাব আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী কিন্তু কাম কৰা মানুহ তেওঁ কোনো দিন এই ৩টা টাৰ্মৰ কোনো দিন তেওঁৰ পইচাটো ৰিটাৰ্ণ যাব পৰা নাই কিন্তু প্ৰমোদ বৰইতো কাম কৰিব নাজানে তেওঁৰ পইচা বিনি থাকায়া ফैखानाय थाखायानो ৰিটাৰ্ণ थांफिनजोबो दिल्लीयाव खामानिखौ मावनो रोङाखै खामानिया बेनिफ्राय समायाथ' नेनानै थाया समया बारग'लाङो बेना फैसाफ्रा ओरैहाय माबायावहाय सेन्टाराव थांफिनजोबो खामानि मावनो रोङैनि थाखाय बे रोखोमनि जागासिनो दा ओंखायनो जोंना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनिखि 1 कोटी थाखा बे 1 कोटी थाखाखौ जोंहा बाहायनांगौ जोंहा ओंखायनो दानिफ्रायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि बै जे रेजिस्टार्ड जिखौ माबा रेजिस्ट्रेशन जानाय नाम्बार गोनां नाम्बार थाखा जितु रेजिस्टार्ड আমাৰ proceeding हे proceeding খাতাটো আপোনালোকে প্ৰাইমাৰীৰ প্ৰেসিডেন্ট সেক্ৰেটাৰীৰ হাতত দিব আৰু আপোনালোকৰ এই যে একাউন্ট নাম্বাৰটো আপোনালোকে জেৰক্স কৰি পেলাই প্ৰেসিডেন্ট সেক্ৰেটাৰীৰ হাতত আপোনালোকে গুঠাব যাতে সিজিলি আমি এইবাৰৰ কাৰণে ২৫০ বা ৩০০ এনেকা ধৰণৰ যাতে আমি গুনি আপোনালোকক যাতে আমি সিলেকশন দিব পাৰো কৰিব পাৰো আৰু সেই হিচাপে যাতে আমি পইচা সবকে যাতে আমি বিতৰণ কৰিব পাৰো তাৰ সুবিধা হোৱাৰ কাৰণে এইটো হল ৩ নম্বৰ এতিয়া ৪ নম্বৰত আমাৰ আহিল ৪ নম্বৰত আহিল আমাৰ আৰ্থিকভাৱে দুৰ্বল মানুহৰ কাৰণে आर्थिकभावे दुर्बल माने गरीब मानसिफोरनि थाखाय गरीब नखरनि मानसिफोरनि थाखाय मोनसे आसनि दङ बेवहाय 50 कोटी थाखा 50 कोटी थाखा हमनानै होनाय जादों दा बखाय होनदों जे जोंनि गेजेराव दासिमबो बहुत गरीब मानसि दङ जायफ्रा बन फाननानै जानाङो दासिमबो खामला मावनानै जानाङो दासिमबो थेला रिक्सा बोनानै जानाङो दासिमबो दा बेफोरबायदि मानसिफोरखौ नायै जोंना कमिटि मोनसे थागोन ब्लकनिफ्राय आरो बे ब्लकनिफ्राय दानानै होजानाय कमिटिया बेखौ सिलेक्शन खालामगोन बिसोरखौ आरो बखाय हिनजाव मानसिफ्राबो थागोन सोरबा मैगं फानग्रा हिनजावफोर सोरबा बिदिनो खामानि मावग्लाबायग्रा हाजिरा मावग्लाबायग्रा हिनजावफोर बिसोरनि नामाबो बखाय थागोन जोंनि महिलाफ्रा जेरावबो हाबनानै दङ दा बेखौ जोंनि ब्लकनिफ्राय थागोन कमिटि बे कमिटिया बेखौ सिलेक्शन खालामगोन आरो बे सिलेक्शन मथे बिथांमोननोबो एककालीन IBS माने इन्डिभिजुअल बेनिफिशियारि स्किम IBS हिसाबै बिथांमोननोबो फैसाखौ होनाय जागोन जे जायना जेरैखिनि समस्या बेबायदि समस्याफोरखौ नायै बेफोरखौ माने फैसाफोरखौ होनाय जागोन बे मोनसे थाबाय बिनिफ्राय 5 नम्बराव जाहैबाय বৃদ্ধ পেনশন মানে বয়স্ক মানুহবিলাকক 60 বছৰৰ ওপৰত যিসকল বয়স হৈছে তেখেতসকলৰ সুবিধাৰ কাৰণে আৰু যিসকল ডিসএবিলিটি মানে ফিজিক্যালি উইক মানে जायफ्रा बेंगुरा खाना खुजा एक्सिडेन्ट जानानै माबा आथिं आखाइ बायनानै थाबाय मावनानै जानो हाला बेफोरबायदि मानसिफोरखौ सहाय खालामनो थाखायबो 10 कोटी थाखा हमनानै दोनखानाय जाबाय आरो बे 10 कोटीनिफ्रायनो बै बोराय बुरि मानसिफ्रा बोराय समावहाय माबा माबे बेमार पार्टिफोर जायोब्ला बिसोरखौ मुलि जानो थाखाय एसे थाखा सहाय खालामनायनि थाखाय नैबे 10 कोटी थाखाखौ दोननाय जादों आरो बे 10 कोटीनिया मोनफा समस्थियाव 25 लाख कोटी थाखा फैगोन दा बेफोरबायदि मोनफ्रोमबो बिथिङाव नायनानै जोंनिया
जोंनि माने उच्च माने गोजौसिन जोंनि जथुमसालि माने CWC मिटिंआ थिक खालामजोबखाबाय जे जोङो पाब्लिकफोरखौ माबोरै जोङो सेवा खालामनो माबोरै सहाय खालायनो खारन बे समाव जोङो 5 बोसोर गेप जाबाय नालाय बे समाव बिसोरो UPPLआ जेरैबायदि मावनांगौमोन मावनो हायाखसै दा ओंखायनो बे समायखौथ' मोनफिनला ओंखायनो फैगौ समावहाय जोंनि सरकारनि समाव जोङो सहाय खालायनो थाखाय माने जेबो लामा नुहुरैलाय सरकार सलायनायनि जि फैसा फैगोन बेखौ जोङो 200 कोटी थाखाखौ नैबे गासै पाब्लिकफोरखौ सेवा खालायनायनि थाखाय 2 कोटी थाखाखौ 200 कोटी थाखाखौनो आलादायै दोनखानानै जोङो पाब्लिकफोरखौ सेवा खालायनायनि मोनसे राहा लामाखौ जोङो लाखानाय जाबाय दा ओंखायनो नोंथांमोना बखाय मदद होनांगौ आरो हेफाजाब होनांगौ दा नोंथांमोना बेखौ जुदि मदद होयोब्ला मदद होनानै जुदि नोंथांमोना जेनेबा BPF खौ देरहासार खालामहरोब्लासो जोङो सरकार दानो हागोन खारन रायजोआसो राजा रायजोआ जुदि बुजियाब्ला जायखि जेसेखि हख्रावा मानो बे आसाया जाफुंनाय नङा ओंखायनो नोंथांमोननि खाथियाव बिसेसकरि महिलाफ्रा एसे एसेयावनो बिराद कनभिन्स जायो थगायजायो इनायनो बिराद थगायजायो दा नैबे नुखाबाय जे बिसोरो 75,000 थाखाखौ होनो हाला थेवबाबो बे खोथाखौ बुङोब्लानो नै होनोसै मोननोसै होनोब्लानो थांफायो बिसोरजों थांफानानै बिसोरनाव जनमत देखायहैयो बे बिराद गिदिर जोंनि भुल बे भुलखौ जोङो सुद्रायनानै लानांगौ नोंथांमोनखौ जोङो खावलायदों जे नोंथांमोना सुद्रायनानै ला गावखौनो गाव आरो नोंथांमोननि खाथि खालायाव थानाय रायजोफोर सापर्टारफोर जुदि UPPLनि सापर्टारफोर दङब्ला जों बयबो किन्तु पार्टी खालामा जोंहा सापर्ट जों पार्टीखौ सापर्ट खालामग्रासो भट होग्रासो सोरबा जुदि UPPLखौ भट होनो होननानै साननानै दङब्ला बिथांमोननि खाथियावबो नोंथांमोना थांनानै एसे बुंहै जे बिसोरनि खामानिया मोजां जायाखसै गतिके जोङो एबार आरो जोङो BPFखौनो भट होनानै आरो खनसे हाग्रामाखौनो जोङो सिप बानायफिननोसै आरो बिथाङानो जिहेतु सिगाङाव बिराद मोजां खामानि मावखादोंमोन लामा सामा दलं बायदिसिना अफिस माने कलेज इउनिभार्सिटी मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज CIT गासिबो हाग्रामानिनो अबदान गतिके बे मानसिखौनो आरो खनसेबाव खमथायाव लाबोफिननो थाखाय नोंथांमोनाबो खावलायनांगोन नोंथांमोननि प्राइमारिनि सिङाव नोंथांमोनासो खामानि मावनो हागोन नोंथांमोननि प्राइमारिनि सिङाव नोंथांमोना खामानि माव आरो गावबा गावनि प्राइमारिखौ थिक खालामनानै लादो आरो उइलियाम नार्जारिखौ गोबांथार भटआव नोंथांमोना देरहासार खालामनानै EM जाथे मोननो हायो EM मोनोबासो साबसिन खामानि मावनो हायो ओंखायनो जाय बांसिन भट मोननानै देरहालांगोन बेखौसो EM होनायनि नियम दा ओंखायनो बांसिन भट जाथे होनो हायो बेखौ नोंथांमोना नाजानांगोन बेनि बादैबो आरो जोंनाव माखासे माने पइन्टफोर दंबायो जेखौ आसा होदों आरोखि माने जायखौ प्रतिश्रुति माने एसुरेन्स होदों हाग्रामा महिलारिया एसुरेन्स होदों बे जाहैबाय जे 1 नम्बराव भेन्सार स्कुल भेन्सार स्कुल नङा साख्रि जोंनि BTCनि सिङाव साख्रि होयैयाथ' बोसोरबा जाथारबायना जेबो साख्रिखौनो होनो हायाखै स्कुलनि मास्टारफोरनिफ्राय आरम्भ खालायनानै अफिसनि खेरानि थेरानि बाथो स्कुल LP स्कुलनि मास्टारफोरा सिन्थायनो दा गैला सोरबा थैलांबाय सोरबा माबा खारनाव माने नङा सोरबा रिटायार जालांबाय आरो सोरबा थैनानै थांबाय बिभिन्न खारनाव बेफोर पस्टआ ओरैनो दङ बिसोर सासेबो साख्रिखौनो सोआखिसै दा गोदाव सोराव जानानै थाबाय दा साख्रि जोंना सरकार फैनाय लोगो लोगो बेफोरबादि स्कुलफोराव जोंना बे टेट परीक्षा पास जानानै थानाय मेल्ला मानसिफोर दङ बे टेट परीक्षा पास जानानै थानाय मानसिफोरखौ जेराव नांगौ बेफोराव साख्रि होगोनायनि बेबस्थाखौ खालामगोन होननानै हाग्रामा महिलारिया जोंनो प्रतिश्रुति होदों एसुरेन्स होदों खोथा होदों माने जेराव जि स्कुलाव नांगौ बेखौ होगोन होननानै बुंदों बेनिफ्राय क्लास 10 आरो क्लास 12 क्लास 10 आव बोर्डनि परीक्षा जाया होमबा मेट्रिक परीक्षा आरो क्लास 12 आव हायर सेकेन्डारिनि बोर्डनि परीक्षा जायो बे मोननै परीक्षायाव जाय गथ'फ्रा
1 2 3 निफ्राय 10 सिम दशम स्थान जायफ्रा मोनगोन जिकुनु मिडियामनि स्कुलानो जाथों मानो बे गासिबो स्थान मोननाय गथ'फोरनो जोंनि BTC निफ्राय आरोखि BTC निफ्राय बै 10टा जोंना डिस्ट्रिक्ट दं बे 10टा डिस्ट्रिक्टनिफ्राय जिसिबां गथ'फ्रा जोंनि गथ'फ्रा बे स्थानखौ मोनगोन बिसोरनो आर्थिक अनुदान फैसा होनानै गथ'फोरखौ थुलुंगा होनायनि मोनसे एजेन्डा जोंनाव लानानै दोनदों बेखौ जों खालामगोन 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम जोङो जायफ्रा बे स्थानखौ मोनगोन बे स्थान मोननाय गथ'फोरनो बे फैसाखौ जोङो होनानै बिसोरखौ सन्मान खालामगोन आरोखि आरो बेनिफ्राय जायफ्रा बे दशम माने क्लास 10 आव मेट्रिक परिखायाव जाय गथ'फ्रा MIL साबजेक्टआव MIL बर' मिडियामानो हक एसामिस मिडियामानो हक इंराजि मिडियामानो हक हिन्दी मिडियामानो हक बा बेखुनु बेलेग मिडियामानो हक जोंनि बे BTC एरियायाव जायफ्रा MIL आव हायेस्ट नाम्बार मोनगोन बर'आवनो होन एसामिसावनो होन इंराजियावनो होन हायेस्ट नाम्बार मोननाय गथ'फोरनो माने बिसोरखौबो पुरस्कार होनाय जागोन 3 लाख थाखा होनानै बिसोरखौबो पुरस्कार होनाय जागोन बे मोनसे जोंनाव एजेन्डा दङ दा बेफोरखौ जोङो लाखिनो थाखाय नाजानांगोन जोंना गार्जियानफ्रा बिमाफ्रा गथ' गथायफोरनि जोथोन होनांगोन जोथोन लानांगोन गथ'फोरखौ फरायनो थाखाय थुलुंगा होनांगोन बेनिफ्राय आरो दंबावो जोंना नीट इन्जिनियारिं जायफ्रा फरायहैयो इन्जिनियारिं फरायहैनाय आरो बेनिफ्राय PhD BA पास खालामखांनानै MA पास खालामखांनानै PhD होयो PhD फरायहैयो बेनिफ्राय सोरबाबा मा होनो APSC परीक्षा होयो UPSC परीक्षा होयो बे परीक्षा होग्राफ्रा माने खननै होनांगौ प्रथमनिखौ प्रिलिमिनारि होनो बेखौ गावबा गाव होनांगौ बेनि उनाव जायफ्रा पास जाबाय बे पास जाखांनानै फैनाय गथ'फ्रा बिसोरो बे फाइनाल परीक्षा होनो थाखाय टिउसन लानांगौ कचिं बे कचिं लानाया बिराद खरस जायो बे खरसखौ सरकारनिफ्राय BTC सरकारनिफ्राय BPF सरकारनिफ्राय मदद खालामगोन बिसोरनो 3 लाखनिफ्राय 5 लाख थाखा करि जायफ्रा UPSC परीक्षा होनो थांगोन दिल्लीयाव जायफ्रा APSC परीक्षा होनो थांगोन बैयाव गुवाहाटीयाव कचिं लाहैगोन कचिंनि थाखाय 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम थाखा बिसोरनो होनाय जागोन आरोखि अनुदान होनाय जागोन बेफोरबायदि माबाखौ जोंना लाखाजोबनाय जाबाय बेनिफ्राय साख्रि माने कम्पिटिटिभ एग्जाम होनो थाखाय माने बादायलायनाय जेरै हाग्रामा महिलारियाबोथ' मोनसे समाव BLT खालामदोंमोन BLT निफ्राय बियो एकर्ड खालामबाय गावनो सिट जाबाय सिट जाखांनायनि उनाव बिसिनिया BLT फोरनि गासिबो जेसेबां केस दंमोन माफ जाजोब्बाय सोरबाबा MCLA गेलेनानै देरहाबाय सोरबा EM जाबाय सोरबा MCLA जाबाय बाखि माखासे BLT फोरखौ हाग्रामाया मा खालामदोंमोन मिलिटारि आरो पेरामिलिटारि पुलिसाव साख्रि हरदोंमोन सोजोबदोंमोन जेसेखिनि साख्रि सोदों जायफ्रा मोनाखै बिथांमोननो संस्थापननि थाखाय थाखा 5 लाख करि थाखा बिथांमोना होदोंमोन आरोखि दा नैबे UPPL ना प्रमद बर'नि जि एकर्ड BTR एकर्डखौ बिसोरो शान्ति एकर्ड होननानै बुंदों किन्तु मा शान्ति फैखो BTR एकर्डखौ मानि थाखाय शान्ति होनदों बिसोरो NDFB फोरखौ लाफानानै बिसोर अशान्ति खालायो नालाय ओंखायनो शान्ति एकर्ड होनदोंमोन दा बे शान्ति एकर्डआव मा खालामखो BLT फोर NDF फोरनि मुरब्बी रन्जन दैमारिखौ लांनानै साइन हैहोबाय लाबोनानै आरो जेलावसो सोनानै दोनबाय दासिमबो जेलावनो दङ हाग्रामाना जुदि गासिबो माफ मोनजोबदोंबा बे BTRनि प्रमद बर'नि एकर्ड खालामनायाव बै रन्जन दैमारि आरो NDFB माखासेया मानोथो जेलनिफ्राय गदिया बिसोरबोथ' गनांगौमोन ना दा गैया बिसोरो बेखौ खालामनो हायाखिसै दा बेनिखायनो जोंनिया हाग्रामा महिलारिया ओंखायनो बुंदों गोबां बेकार बे NDFB फोरनि माखासे मानसिफ्रा बेकार जानानै थाजोब्बाय आरो जोंनियाबो साख्रि मोनै माखासे गोबां बेकार जानानै थाबाय दा ओंखायनो कम्पिटिटिभ एग्जामनि मोनसे कचिं सेन्टार प्रत्येकटा जिल्लायाव गायसननानै होगोन बिनामुलियाखै कचिं लानो हागोन
ओरै माने मिलिटारि पुलिस जोंना हिन्जावफ्राबो आजिखालि मेल्ला पुलिस डिपार्टमेन्टआव थांबायना मिलिटारि पेरामिलिटारि फर्सआव दा बेफोरनि थाखाय कचिं लानो थाखाय बे कचिं सेन्टार प्रत्येकटा जिल्लायावनो मोनसे मोनसे कचिं सेन्टार जोंनि BPF सरकारनिफ्राय बानायनानै होनाय जागोन